हेलौ लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय। नै अखा हाहां सान्दुं दुंहां जादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दायो मा होनो लाबोलायबाय आरोना अमा बेदर माने गोरानखौसो जाबाय थायोमोन नालाय। ओमफ्राय दायो अमा गोथां लानानै फैदों आरोना दिखाबो लाबोदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय था जोबजासिम। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो। आरो सोरबाफोर गोदानै आंनि भिडिअ फैनाय दंब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो आरोना लोगोफोर। बिदिबा आङो भिडिअखौ जागायजेननोसै। नै लोगोफोर अमा बिखाया आरोना। ओमफ्राय नै मोदोमा खावसे दोनबाय नै बेखौ रुला आरोना बेखौ फोराननानै दोननोसै आरो। ओमफ्राय नै माखासेखौ रुगासिनो दं आरो। माखासेखौ रुबाय ओमफ्रायो बेखौ रुवालासिनो फोराननोसै आरो। बिखाखौथ' रुफाला आरोना दा दै गुदुङाव एसे हरनोसै। रानोना राना जुथा सुनांगौसै आरोना जुथा सुनो नागिरदों आरो आङो नै फिसालानि। ओमफ्राय बाल्थिङाव जिया स्कुल ड्रेस आरोना बेखौबो सुनोसै। जुथा गुफुरखौबाथाय सुनो खस्थ' मैलायानो खारा आरोना एकदम बिराद खस्थ' मोनो आरोना। सुखांबाय आङो नै लोगोफोर जुथाखौ फोराननोसै आङो अखाबो फ्रि दं। थांलायबाय नै खालारखौ नायनो थांगासिनो आं संस्लाबबोनो हायासै टाइमाबो थाब थांसिथां जायो नालाय। दायो आराम संनानै जाफैनोसै। मैयाबो स्कुलाव मानसि लायनाय समाव अखाया हागाना होदोंमोन ओरैजै न' मोनफैबाय होबाय हानाया दिनैबो दा न' मोनफैबा होफेरबाय हानाया अखाया। दा अखा गैया आरोना आराम स्कुलनिफ्राय मोनफैबाय आरो नै गथ'फ्रा ड्रेस सोलायबाय। ओमफ्राय फ्लिपकार्टआव माबा बिहरदोंमोन आरोना ओमफ्राय मोनफैबाय नै आरो लायनो थांनांदों लामाखौ खिथाबाबो मोनथिथारासै। ससे आवगायलांनानै लायसै आरोना इयो। क्या हुआ? अच्छा फैफालाबायलायबाय हायाखासिदा नै फै थांनो हागोन आजा आजा जाना है तो आजा बाबा या आजा जल्दी माथो ससे आवगायलायबाबो गैयानो हनै फैनो रोंगोन ना रोङासै मानो फैफाला मोनबोबाय आरो फैदोंमोन ओरैहाय मारा आन्दायनानै थांफिनदों थुदो फ्लिपकार्टनि बुस्थु बिनायखौ लाना फैबाय आरोना एबारसो बेदरखौ संनोसै आरोना संनो लाबाय आरो संनो नागिरबाय नै दासो फिसालाफोरखौ बे समनिफ्राय लाबोखांखाबाय आरोना साराय जानबाय नै लाइन गैयाना खोमसि नुदोंसो सामब्रामबो हाखाबाय नै लाइनानो थाया नै बेदराव होनो नोरसिं बिलाइ माबा मबाइला माबा फुल्ला नुदोंहाय लाइनानो थाया माबा थांलाय फैलाय गैया गद गैया फुंनि माबानिफ्रायनो एकदम गद गैया आरोना नोरसिङा जि मोजांनो माबार संजानांसिगोन जि टाइम जाखाबाय
दाबो फैया नै बेदरा टेस्टि मोदोम गोथाव मोदोम खालायबाय आरोना आयु बेदलाय माला मोनबावनो गोथाव मोदोम बिखा गोनांखाय एसे गोबाव आराम एवनानै लाबाय आरोना उखुन्दैजों नै माबायदि नुबाय गोबाव मोजां एवबाय आरोना बिखा दं नालाय ओमफ्राय एबार दै होनोसै आरो एवनाया गोबाव आराम जाबाय थाबाय बेदरा मोनबाय दङ एसे बिखा दंना एसे जाग्रोनांसिगोन ओंखामजोंथ' बारा जानो हाया नालाय मा नै आङो जानो लाबाय आरोना खुगा गोजा जाग्रोनोसै आङो ओंखाम जायियावनो बिखा जाया फिसालाफ्रा गथ'फोर जाबाथ' होंगा दोंगा सालायबालाय जानाय बायदिखौनो मोननाय नङालाय जायैखायसो ăn dài không nên hả bạn mình xóaเลยxaขับไปเนี่ยเอาโอเคบ้านเนี่ยชัดชัดอะดูขับลำไหนมาเนี่ยแบบถ้าพูดอยู่กันหนึ่งเธอละdài em không qua lại dàiมาดูแบบdàiอันนี้เนี่ยcái thật dài nếu đi sao mình chỉ sao thôi mà ôi đâu ai mà muốn đâu phải đủ làm này ép luôn phải là được ăn nó mới làm của em màu đẹp đẹp anh sẽ đi bây giờ nó đi xa này là cái phần là anh mua về lại nè ngay nữa hết rồi đây ra rồi đây là băng là good thành đi lại đi chắc chỉ là khả năng không như tôi nói nó dàn xinh cái dàn dàn là khăn xinh này sao lấy này đâu ra xí nữa Sagra baju sini na, sampai saya. Này này ông Sagra baju sini na, sampai saya lagi dapat. Itu saya. Jangan lupa. Kamu. Lại về thế. Em mà lấy ra xưa này rồi ra cửa, ra cả rừng với bay. Không ra không mấy ada ya, sampai tu sisi lain itu ayah betul dan mana. माखासे ओमफ्राय बेखौ फोराननानै दोनसै आरोना नङाबा मोनामगोन मोनजानाय नङालैना गाबोन जानांगौ बेखौ एसेखौ बुरजा एसे बुरजाखाय माने खावसे दोनबाय आरो जाजोबनो हानाय नङामोन नालाय लोगोफोर आराम फोराननानै दोनसै आरोना फोराननानै गाबोन जानोसैलाय आरो बेखौ बिदिबा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफैसिगोन बाय